बिसोरनि न'खराव जोनोम लानानै गोबां बिसोरखौ दुखु खस्थ' होदों आरो गोसोआ मालाबा सानो आइ बाबाखौ नुबाय खस्थ' मावनाय नुबाय थायोब्ला मालाबा समाव हारसिंनो मुलिफोर जानानै बा फासि नांनानै थैलांनो गोसो जायो। नाथाय आइ बाबाया आं नङाब्ला दाबायदियाव फाग्ला फाग्लि जागोन, बेखायनो आङो। खुलुमबाय रायजोफोर, आंनि गोदान भिडिअ'आव आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ आं सिगांग्रो नोंथांमोननो जासिनाय थाबाय। जायफ्रा चेनेलाव गोदान, चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होनो थाखाय आङो गुरैयै खावलायनाय जाबाय। दा आङो नोंथांमोननि सायाव मोनसे आङो टपिकनि सायाव लाबोदों, जोबोद दुखुनांथाव आरो नायबा नोंथांमोनहा गोसोआव दुखु मोननो हागौ आरोखि। आं नै दा सासे हक्राजुलिनि बिनानावा आथिं नोरजिया, बिथाङा जाहैबाय आथिं थोंसे गैयै आरोखि। बिथाङा जोबोद खस्थ'यै नै दा गोरलैनिफ्रायनो फरायबोनानै दासिमाव BA पास जाबाय होननानै फोरमायदों। दा बिनानावनि थाखाय दा नोंथांमोना बे बिनानावनि बे दुखुथिया फरायनाय न'खरखौ डिग्री लेभेलबो लानो हाबाय। अब्ला जोङो बे बिनानावनि एसे दुखुथिया खिन्थानायखौ जोङो खोनासंनो। आंनि मुङा सोमस्रि बर'। आङो हग्राजुलि हालामनि सिङाव थानाय 7 नं सनाजुलि गामिनि। आंनि आफानि मुङा बिपुल बर', आइनि मुङा दिपालि बर'। आङो मासबाद हालामाव थाफैनाया दिनैसिम 2019 निफ्राय 2024 सिम थानाय जाबाय, गासै 6 इयार जाबाय। बेयावनो 6 इयार थानानै फार्स्ट इयारनिफ्राय लानानै आं दिनै दाख्लै थांनाय जुन मासाव BA खौ कमप्लिट खालामबाय। माने आइ आफा अननाय बायदि जोंनि हग्राजुलिनि आइ आफाया आंखौ बेफोरबायदि अनफेराखैमोन। दिनैसिमबो आं मासबादाव थाफैदों होनबा गिबि खेब मेगन बेखेवदों होनबा मासबादावनो आनसलिकनि आफा हरसिं बाबा आरो आदा दिनेशानो आंखौ फार्स्ट मेगन बेखेवग्रोदों होननानै आङो माने गोसोआव साननानै लायो आरो। आं फरायबाय थानाय समाव गोबां खस्थ' मोनबोदों। मानो होनना बुङोब्ला आङो जेब्ला फरायनो न'निफ्राय थाफैयो अब्ला उन्दैनिफ्रायनो माने हाजिरा खामला मावनानै जाखाग्रा नालाय, आइ बाबायाबो ओमफ्राय मावखानांगौ नालाय, ओमफ्राय आङो जेब्ला इयाव फरायनो थाफैयो अब्ला आंनो आइ बाबाया बांसिन माने खस्थ'सिन मावसिननांदों। मानो होनोब्ला रुम भारानिफ्राय लानानै आथिं लेखा बायनाय, एडमिसन खालामनाय आरो बिदिनो सेकेन्ड इयार फार्स्ट इयारावथ' बोसोरावसो एडमिसन जायो देलाय, जेबो नङा। जेब्ला आं BA फरायो अब्ला आइ बाबाया बांसिन खस्थ' मोनदों होननानै सानो आरो आङो। मानो होनना बुङोब्ला मासावनो माने 6 मासावनो फर्म फिलाप जायो, एडमिसन जायो, होमब्ला आरो 6 मासावनो लेखा बायनांगौ आरो बेखौनो फरायनानै आरो उनाव नेक्स्ट 6 मासाव एडमिसन खालामनो बरनफिननांगौ। माने बिराद खस्थ' मोनदों। माने मालाबा समावहाय न'आवहाय इदिनो माइरङा दंब्लाबो जानाय खरसाया माने खस्थ' जाहैदों। आं दायो आइ बाबानि सिमांखौ जाफुंहोनो आरो आंनि साननायखौ जाफुंहोनो थाखाय आं BTR सरकारनिफ्राय बेखौनो खावलायनो सानो जे जाहाथे आङो इयुन जिउआव माने आंनि सोलिलांनो हानाय, आंथ' आइ बाबाखौ मोनबाय थाया, आइ बाबा थांना थासान्दिसिमसो आङो आइ बाबाजों माने थाफानानैसो आं सोलिलांनो हागोन। जुदि आइ बाबाया मालाबा समाव हथादनो आंखौ गारनानै थाङो अब्लानिया आंहा माने सोलिलांनो खस्थ' जागोन। बेखायनो आं BTR सरकारनिफ्राय बेखौनो खावलायो जे जाहाथे 4th ग्रेड 3rd ग्रेडनिबाबो जिखुनु जाया मोनसे फिसा साख्रिखौ होगोनखौ आसा खालामो आरो। आं ग्रेजुवेसनथ' खालामबाय, गोसोथ' दंमोन आं MA खालामनो, माने फरायनोनो आसा दंबावखायो। आं फरायबावगोनखौनो सानबाय थायो गोसोआव। माने गुबुनफोरखौ थांनाय नुबा, MA फरायनो थाहैनाय नुब्ला, हस्टेलफ्राव थाहैनाय नुब्ला आंबो फरायगौमोन आइ बाबाया हानायमोनब्ला, नाथाय हाया होननानै आं गावनो माने फरायनो लानाय थांखिखौ फासयफिननानै थायो आरो। आं बेखौनो बुंनो सानो जे जेब्ला आङो फरायबाय थायो आरो फरायनायखौ जेसेनो दावखोलाङो एसेनो न'खरनिफ्राय प्रब्लेम फैबाय थायो। फरायहोबाय थानांला, थाखा गारबाय थानांला, मा मोनगोन जिउआव इदि होननानै बुङो। आरो आंखौबो लामा सामाफ्राव लोगो मोनबा सोरबा बायदिया खुलुमलाङो, सोरबा बायदिया मुजुलाङो, बेफोरबायदिनो सोरबा बायदिया लासिं सिं खालामलाङो।
होमबाबो आङो आंनि गोसोआव मोनसे साननाय दंखायोमोन जेब्लासिम आइ बाबानि साननाया जाया अब्लासिम माने आंबो फरायनायखौ दोना आंनि लाजिनाय आरो आंनि गुबुनफोरनि बुंनाय सोंखारिनायफोरखौ जेबो खोनासङा लाफासिनो आङो दिनै बेखिनि BA खौ कमप्लिट खालामनो हादों आरो आङो बेखौनो लुबैयो जे आङो आंनि सिमांल' नङा आइया बाबानिबो सिमां आरो आंबो आंनि सिमां उन्दैनिफ्रायनो सिमां माने आइ बाबाखौ आं जेब्ला फरायनानै गिदिर जागोन फरायनाया जोबगोन जाहाथे आं फिसा फिसौ साख्रि मावनानैब्लाबो आइ बाबाया फरायहोनाय माने बिखानि थैखौ दै खालामनानै हाजिरा खामला मावनानै फरायहोदों नालाय बिसोरखौ माने आङो सानसेब्लाबो स्कुलाव दोननो बा गोजोनाव दोननो सान्दुं अखानिफ्राय रैखा मोननो थाखाय माने बेखौनो खावलायो जे BTR सरकारनियाव जाहाथे आंनो फिसा फिसौ माने इयुन जिउनि थाखाय सोलिलांनो थाखाय माने साख्रि माने जब मोनगोनखौ आसा खालामो आरो होगोन होननानै मामा बाबाया दा हाजिरा मावो न'खरावथ' ओरैनो हाया 2 बिगाल'खासो जोंहा रायजोनि लानाय बेखिनियावनो माने मालाबा समाव माइ हानाय समाव माइ हायो माइ हानाय बोथोरा जोबबा बिदिनो सिबिं बानलु थास'फोर गायोब्ला गुबुन न'खराव हाजिरा मावहैयो आरो हाजिरा मोनब्ला जोंहानि बाबाया हाजोआव बन लायो माने हाजोआव बन लायनायाथ' गोबां खस्थ' मिथिखायो माने होमब्लाबो उपाय गैया सोलिलांनांगौ गोनां जायो मालाबा समाव बिदिनो मैदेर लामाफ्राव मैदेर लोगो मोनो मालाबा समाव बन गोलैसिन जायो होनब्लाबो आंनि बाबाया माने बनखौ लानानै न'आव लाबोनानै फानहैयो माने आंनि थाखायनो गासैखौबो आइ बाबाया मावनो गोनां जायो उपाय गैया आं बिसोरनि न'खराव जोनोम लानानै गोबां बिसोरखौ दुखु खस्थ' होदों आरो गोसोआ मालाबा सानो आइ बाबाखौ खस्थ' मावनाय नुबाय थायोब्ला मालाबा समाव हारसिंनो मुलिफोर जानानै बा फासि नांनानै थैलांनो गोसो जायो नाथाय आइ बाबाया आं नङाब्ला दाबायदियाव फाग्ला फाग्लि जागोन बेखायनो आङो गामिनि खाथि खालानि मानसिफ्राबो बहुद दुखु मोनफादों जेन बे बिनानावा जोबोद दुखुथिया न'खर बिमा बिफाया हाजिरा मावनानै जाग्रा बिफाया बन लायनानैसो जाग्रा बेबायदि खिथादों अब्ला BTR सरकारनिसिम मोनसे जेन अनसुंथाइ जेन फिसाबाबो थार्ड ग्रेड एबा 4th ग्रेडआव साख्रि मोननो लुगैदों अब्ला मानोथो बेबायदि गैयैखौ मानिथो हेंथा अब्ला BTRआव दानि UPPL सरकारा प्रमद बर' सारा बेफोरखौ होनो हाया नामा जे बिदि लेंग्रा खाना खुजा बेफोरबायदि मानसिखौ अननायानो गेदेर धोन आरोखि जाय मानसिया बेखौ अननानै होनो हाबाय अब्ला बिदिनो होनो हायाबा मानिथो सरकार जादों अब्ला आं खावलायो जेन प्रमद बर' सारा जेन बे बिनानावनि थाखाय जिखुनु हक माबा मोनसेबाबो बा जेनेबा फरायबावोब्ला MA जुदि फरायबावोब्ला MA खौ फरायहो जोंनि बर' फिसाफोरखौ नायनानै जे डेभेलप जानाय बेफोराव जौगा आङो बेखौनो हास्थायदों खोथा मोजां कुइसन समस्रि बर'नि बेलायाव आं थोंजोङै जोंहा दा सोलिबाय थानाय BTC सरकारनि BTR सरकारखौनो आं खावलायनो नागिरदों दा बिथाङा जेरैबायदि सासे दुखुथिया गथ' उन्दै समनिफ्राय न'खरनिफ्राय आरो लोगोसे ओनसोलनि माखासे सोलोंथाइखौ लानानै दा नैबे जोंनि माजबाद हालामाव फैनानै बिथाङा जिखिनि माने सोलोंथाइखौ लागासिनो दङ जाहाथे BTC सरकारा बिनि माखासे जा साननाय हनाय बेखौ एसे सुलाद लानानै बिथाङा मा जानो लुबैयो भबिष्यत बिथाङा फरायबावनो लुबैयो ना बले माबा मोनसे फिसा फिला जब लुबैयो बिनि फारसे जाहाथे मोजाङैनो एसे सुलाद लानानै जिथुनाखि BTCनि जिथुनाखि जा मावथि बिथांमोना जाहाथे एसे खबर लाफैनानै बिथांखौ जाहाथे इयुनफोराव माबा मोनसे एसे दावगाफुनाय बा दावगालांनो हानायनि मोनसे जाहाथे खाबुखौ होनो नांगौ होननानै BTC सरकारनिसिम मोनसे बेखौनो गोथार खावलायनाय दं खुलुमबाय बिनि गाबनायनि सायावथ' जोंबो जोबोद दुखु मोनफायो खारन बिनि थांनाय फैनाय जों नुबाय थायो बिथाङा माने हायार सेकेन्डारि फार्स्ट इयारनिफ्रायनो जोंनि माजबादाव थाफैदों जोङो नैबे माजबाद आनसलिक बाथौ महासभानि थानसालि खाथियावनो थायो बिथाङा बेयाव जोङो खामानि मावनाय हिसाबै नुबाय थायो बेखौ जों कलेजाव थांनायाव माबायदि खस्थ'यै थाङो दा बिथाङा जोबोद दुखुथिया गथ' माने आखाइ फारसे गैया आथिं फारसे गैया दा बिथाङा माने इमान खस्थ'जोंब्लाबो माने
खस्थ' खालामनानैबाबो कलेजाव थाङो गुबुन गथ'फोरा माने आथिं आखाइ थासेयावबो बिदि थाङा बिदि फराया खिन्थु बे आथिं फारसे आखाइ फारसे गैयि मानसियानो दि इमान खस्थ' खालामनानैबाबो फरायबाय हायार सेकेन्डारि पास खालामबाय डिग्री पास खालामबाय दा बिनि थाखाय माने बिथांनि लाइफ सेटिंनि थाखाय बिथांनि माने जिउ न'खर दानायनि थाखाय जाहाथे माने BTR सरकारा बिथांनो मोनसेसो फिसासो जब होयोब्ला माने जों जोबोद गोजोननाय मोनगौमोन माने बिथाङाबो सासे बर' दुखुथिया सासे हिन्जावसा गथ' हिसाबै माने बिथांनि थाखाय माने 4 ग्रेड 3 ग्रेडबाबो BTR सरकारा माने होयोब्ला आरो सुलु लाफैयोब्ला जों माजबाद आन्चलिक बाथौ आफादनिफ्राय जानानै माने गोजोननाय थागौमोन BTR सरकारनिसिम। बिथाङा फरायनो सानदोंमोन एम ए फरायोब्लाथ' क'क्राझार थांनांगोन हयथ' गुवाहाटि थांनांगोन बिथाङा बेबायदि कन्डिसनाव बोरै थांनो दा बिथाङानि न'खरा माने हाजिरा मावनानै सोलिग्रा बिथांखौ जेनथेन जोंनि माजबादाव दोनहरनानै न' भारा दोननानै खुनु मथे माने बिमा बिफा हाजिरा मावनानै बन दाननानै माने बिथांखौ फरायहोबाय दा बन दाननानै हाजिरा मावनानै इउनिभारसिटि फरायहोनायाथ' एसेबां इजि खोथा नङा दा बिनिखाय बिथाङा माने गोसो जादोंब्लाबो फरायनो हायाखै एम ए खौ दा बिनि थाखायबो माने BTR सरकारनि जाहाथे माने मावथि बिथांमोना जाहाथे बिथांखौ सुलु लानानै मा गोसो जायो ना मास्टार डिग्रीखौ लाथारनो गोसो जायोबा बिथांखौ फरायहोनो हायो ना बिथांनो माबा मोनसे होनानै बिथांखौ माने बेसेयावनो दोनथ'यो